जोंना सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएलआ मोनसे थांखि लादों 2 तारिख जुन बियो दिनै बेनिफ्राय 14 तारिख जुनसिम जोंनि 40 जे बिटिआरनि समस्ति दङ मोनफ्रोमबो समस्तियावहाय बुथ सन्मेलन बुथ कमिटि वार्कारफोरनि मोनसे लोगो हमलायनाय सावरायलायनाय मोनसे मेल खुंनाय जादों दिनै मोनब्रै समस्तियाव लानाय जादों बे जाहैबाय जोंनि दतमा समस्ति कुसुगाव समस्ति सराइबिल समस्ति आरो फकिराग्राम समस्ति मोनब्रैयाव लानाय जादों गाबोनहाय क'क्राझार जिल्लानि 6टा समस्तियाव लानाय जादों दा बे मेलनि गेजेरजों जोंनि फैगौ बिटिआर बिसायख'थिनि साखाफाराया जे जोंना कमप्लिट जाबाय बे कमप्लिट जानायखौ नैबे मेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय आरो जोङो बिसायख'थियारि जे रोन बे रोननि थाखाय जे जों थागथियारि जाबाय बे मेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय आरो जिहेतु 2025 मायथाइयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा बियो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय रेडि जानानै दं जेब्लानो बिसायख'थिया जागोन अब्लानो प्रमद बर' सारा फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दं आरो रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोजों बिथाङा सेवा खालामनो थाखाय रेडि जानानै दङ जों इउपिपिएलनि जायफोर मावथिफोर दङ साधारन जोंबायदि मावथिफोरा बिथांखौ फिन खनसेबाव चिफ बानायनो थाखाय बिटिआरनि 40टा समस्तिनि 40थायावबो गोख्रोङै हाबा मावनानै हारसिङैनो सरकार दानो थाखाय जोङो सिगां लांगासिनो दङ हाग्रामा महिलारि सारा आं खोनादों जोबोद सिरियास मोनसे अपारेशन जाखांनायनि उनाव मोनसे सार्जारि जाखांनायनि उनाव दिनैहाय बिथाङा बिसनायावहाय गोग्लैसोनानैसो दङ होननानै जों खोनादों दासो एसे हामदों होननानै बिथांखौ खोनादों गतिके लोमजानानै थानाय मानसिनि बाथ्रायाव आङो फिननाय होआ बिथाङा जाहाथे थाबैनो मोजां जानानै ओंखारबोनो हायो बिथाङा राजखान्थियाव जाहाथे खामानि मावफैनो हायो हाग्रामा महिलारि सारा जाहाथे गोग्गो देहा लानानै अपोजिशननि रल लाफैफिननो हायो बेखौनो आंनो इसोरनाव आर'ज गाबदों बिथांनि देहाया जाहाथे गोग्गो जायो मोजां जायो आरो फैनानै बिपिएफखौ बिथाङा दैदेनफैफिननो हायो मानो होनोबा जोंनि बिटिआरआव जोङो इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैनि जे दपदपनि गाग्लोबनाय बेखौ दोनबाय थानांगौ जों जिहेतु जोबोद खस्थ' खालामनानै बिटिआर काउन्सिलखौ जों सोरजिदों जोबोद आन्दलन खालामनानै 5,000निबो बांसिन सुबुं थैनानै जोंनि बिटिआर काउन्सिलखौ जों मोननो हादों जों गोबां बोसोर आन्दलन खालामनानै पुलिस मिलिटारिजों गाख्रेबजानानै बिटिआर काउन्सिलखौ मोनदों जेब्लानाखि जोङो 15-20 बोसोर उनाव इउपिपिएलआ जोङो सरकाराव थानो बागोन अब्ला बिपिएफआनो सरकाराव फैफिननांगौ गतिके जोङो बिपिएफ आरो इउपिपिएल मोनसे बुजाबुजिनि गेजेरजों जोङो राजखान्थिखौ खालामलांबाय थानांगौ बड'लेण्ड ओनसोलावहाय आरो दिनै जिहेतु जोङो इउपिपिएलआ जोबोद गोख्रों जानानै दङ प्रमद बर' सारा दिनै 4.5 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेवा खालामगासिनो दङ आरो फिन खनसेबाव जोङो प्रमद बर' सारखौ जोंनि बिटिआरनि चिफ बानायनानै जोंनि ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि हाबाफारि मावनो थाखाय बिथांनो जोङो दायथ' होनांगौ आरो जोंनि इयुन जोलैखौ सिगांथिं लांनांगौ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ पृथिबिनि साबसिन ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे ओनसोल जोङो बानायनांगौ गसाइगाव साब डिभिजनाव थानाय गासै मोनबा समस्तियाव जोङो दिनैनिफ्राय बुथ सन्मेलन हाबाफारि जागायजेनदों जों गिबियावनो कुसुगाव समस्तियाव जों खालायबाय आरो नेक्स्टआवहाय जोङो बे सराइबिल समस्तियावहाय बे बुथ सन्मेलनखौ लानाय जादों आरो गाबोन जमदुवार श्रीरामपुर आरो गुमा मोनथामखौ लानाय जागोन दा बे बुथ सन्मेलनाव जोङो नुबाय जे जोङो जेरैबायदि टारगेट लानानै जोंनि बुथ कर्मि बिथांमोनखौ लेंहरदोंमोन बिथांमोना गासिबो फैनानै जोंनि गासै हाबाफारिखौ जाफुंसारजोब्बाय आरो इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ लानानै जेरैबायदि जोंनि बुथ कमिटिनि मावथि बिथांमोनहा खामानि मावनांगौ लोगोसे जोंनि प्राइमारि आरो बिसिडिसिनि मेम्बार्सफोर आरो लोगोसेयैनो जोङो समाय समाय बिथांमोनखौ मनिटर खालामनो थाखाय नायदिंनो थाखाय जोंनि बुथ माबानि ब्लकनि कमिटिनि दं डिस्ट्रिक्टनि दं सेन्ट्रेलनि जों नायफामगोन दा दिनै मोजांथारै सावरायदों मोजांथारै बुजिदों आरो जोङो गासै बिथिङै नायनानै नुबाय जे कुसुगाव आरो सराइबिल बे मोननै बुथ सन्मेलनावहाय जोङो जिके रिपर्ट लाबाय बे रिपर्ट मथे जेसेबांनाखि जोंनि बुथ लेभेलनि जेराव जेराव बुथ सेन्टारफोर दङ बेवहाय जों जेरैबायदि बिबांनि
जोङो भटखौ मोननांगौनि थाखाय जोङो दिनै नाजादों नाथाय जोङो दिनै रिपर्ट लानानै नुबाय जे मोनफ्रोमबो भटनिफ्राय जों जे टारगेट लादों बेनिफ्राय जौसिनाव जोंनि जे साननाय आरो जोंनि जे हिसाब निकास बे थाहैजोब्बाय आरो दा बेनिखायनो जों बुंनो हायो एबार जिहेतुके जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मिशन क'क्राझार हिसाबै खामानि मावनो नाजादों आरो बे मिशन क'क्राझाराव जिहेतुके गसाइगाव साब डिभिजनाव मोनबा समस्ति दङ आरो बे मोनबा समस्तिखौ देरहाजोबनांगौनि थाखाय जोंनि जे हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव साक्सेस जागोन होननानै जों दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जों मिन्थिनो मोनबाय आरो नोंथांमोना बेखौ मिन्थिगौ जे आथिखालाव इउपिपिएलनि जे निति आरो आदर्श आरमान गोनां प्रमद बर' बिथांनि जे खामानि मावनाय आरो गोजोन थासारिखौ जे लाबोनाय आरो मानसिफोरनि गेजेराव जे जौगानाय हाबाफारि लाबोनाय लोगोसेयै अनलायनाय जे भाब बेखौ नोजोर बोनानै दिनै गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्राबो जिहेतुके लोब लोब जोंनि दोलोआव फैबाय आरो बेनो मोनसे बिदिन्थि जे फैबाय थानाय समाव जों आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव सिफ खालायनो जे हाफिनगोन बे रोखा जाबाय आरो बिथाङानो सिफ जानानै आरोबाव फैबाय थानाय आरो मोनसे टार्मनि थाखाय बिथाङा दिनै सायख'जाबाय होननानै दिनैनो जों बुंनो हायो आरो बे बेलायाव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन दिनै जोंजों जुदि बेवहाय कन्टेस्ट खालायनांगौ जायोबा गुबैयै जों बुंनांगोन सिगां समफ्राव बिपिएफ दङमोन नाथाय दिनैनि समाव बिथांमोनाबो गैला बिथांमोना जोबोर लोरबां जाबाय बेनिखायनो जोंजोंहाय फेर मारिनो हानाय खुनु दोला बे ओनसोलाव थानाय नंलाखौ दिनै रोखा जाबाय गतिके मोननै समस्तियाव जों मोननै रायलायबाय आरो बे मोननै समस्तियाबो बिराद पजिटिभ आं दहायनो बुंदों ओरैबायदि मोनसे पजिटिभ जों जेखौ टारगेट लादोंमोन बे टारगेटनि गोजौआव जिहेतुके जोंनि हाबा मावनाया थांखाजोब्बाय दा बेनिखायनो जोंहा बेवहाय खुनु माने साननांगौल' जेबो गैला बे दिनै रोखा जाबाय आरो सार जों नुनो मोनदों जे दायो गोदान